दिनैनि दिना बा दिनैनि साना जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव बा उदालगुरि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां दिन होननानै बुंनांगोन। जे गोबाव समनिफ्राय जिथु मोनसे जेंना दंमोन, जोंहा गोबां उसुबिदा जादों नैबे रेलवे क्रसिंनि थाखाय। दिनै मोनसे फ्लाइअभार मोनसे दिनै खुन्था गायसनगोन आरो बेहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जिथु जाफुंबाय आरो बिथांमोना दिनै फैनानै बे खुन्थाखौ बेखेवगोन। आरो जों मोजां दिन होनना बुंनांगोन। जोंहा इलेक्सनाव होखानाय बायदिहै जों जुदि सरकार खुंनाय लोगो लोगो बिटिसि माने बिटिसिनिफ्राय जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारि जों गायसननाय जागोन होनना बुंदोंमोन। दिनै बेखौबो जोङो माने दिनै मिनि सेक्रेटारिनि थाखाय दिनै खुन्था गायसनगोन। नंखायनो बे मोननै हाबाफारि लानानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांमोना फैनानै दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांगोन। आरो नंखायनो दिनै जोंहा जि समायसा दंमोन, एसेब्लाबो जोंनि समायसाया जोबगोन। गोबां खस्थ' जादोंमोन जों क'क्राझाराव थांलाय फैलाय, गोबां अफिसियेलि खामानि मावनायाव मानसिफ्रा उसुबिदा गोलैदोंमोन। एसेब्लाबो दिनै बेहाय मिनि सेक्रेटारि जानाय लोगो लोगो जोंनि समायसाफ्रा एसेब्लाबो समाधान जागोन। नंखायनो दिनै नुनो मोनदों, नैबे मिनि सेक्रेटारि जाफुंनाय लोगो लोगो मोजां मोनसे हाबाफारिफ्रा, अफिसियेलि खामानिफ्रा जाफुंबाय थागोन। आरो बेखौ जोङो रायजो राजानि गेजेराव जों बे बाथ्राखौ दिनै फोरमायना होदों आरो बे मोगथाङाव दिनै महर मोनबाय। क'क्राझाराव थांनायनि अनगायै उदालगुरियाव न' थांनो हागोन नामा? दा निस्सय अफिसियेलि खामानिफ्रा बेहाय जागोन दिनै। नंखायनोथ' बे मिनि सेक्रेटारि, नंखायनो दिनै बे जागोन, अफिसियेलि खामानिफ्रा बे जाखाथारगोन। आरो फ्लाइअभाराथ' दिनै अलरेडि जाजोब्बाय, डिपिआर जाबाय, एस्टिमेट जाबाय, टेन्डार जाबाय। दा बेखौ मावनायनिसो मोनसे जजा सोलिगासिनो। नंखायनो दिनै बेहाय दिनै खुन्था गायसनगोन आरो बे खुन्था गायसननाय हाबाफारियाव दिनै आं दहायनो बुंखादों, जा फैनानै आसामनिफ्राय चिफ मिनिस्टार फैगोन, जा बिटिसिनि चिफ फैगोन आरो गोबां जोंनि मन्त्रि मनलाफोर फैगोन। बेहाय बे खामानिफ्रा मोजाङै जाफुंथांगोन। आरो माने टाइम पिरियड होनाय दं, टाइम पिरियड होनाय दं। बेसेबां हायो जों थाब मावफुंनो थाखाय जों थिखादारखौ जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जों नारसिनगोन। आरो बेसेबांसो रां बावजानो? नियार एबाउट माने 60 क्र'रसोनि बारा जागोन। बेयो एक्जेक्ट फिगारखौ आं मिथिया, बेखौ जों सोंनानै लानोसै, मोनगोन। बे 60 क्र'रसोनि बारा जागोन आरो बे प्रजेक्ट आरो बे जिथु मोननै गिदिर मोनसे एचिभमेन्ट जानो थांगासिनो दं, बेनि आन्दोआव सोरनि माने सोरखौ माबायदि? ना, बे मोननै प्रजेक्टआथ' जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सरकार खुंनाय लोगो लोगो आसाम सरकारनिफ्राय जिथु माने फान्ड नांगौ, बे फान्डखौ बिना लानानै मावफुंनाया जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ जों धन्यबाद होनांगोन। आरो बिथांनि नाजानायाव दिनै जाफुंबाय। आरो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। बिथाङा जे बिटिसिनि जौगानायनि थाखाय जिथु मोनसे जिबायदि फान्ड नांगौ, जि पुजि नांगौ, बिथाङा जे रिलिज खालायना होनानै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय दिनै मोनसे स्टेपब्लाबो दिनै आवगायनो थाखाय जोंखौ माने खाबु होदों, बेखौबो धन्यबाद होनांगोन। आरो बे जाहैबाय जोंनि गभर्नमेन्टनि नाजानाय, बेखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय जोंनो हादों। आरो नैबे फ्लाइअभारा बिटिआर गोरोबथाजोंबो फैफानाय होननानै। नङा, मानसिफ्रा जियानो बुङाथों मानो, बुंनाया बुंगोन, खिन्थु मोगथाङाव जाय मावदों बिसोर ना, नङा होमब्ला? सोरबा सुक्तिजों फैनायानो जा, सुक्तिजों फैयानो जा, मावफुंनो हानायनि सायावसो। बेहायथ' खुनु माने जोंनो जि नांगौ, जोंनि समायसाया मा, जि समायसा दं, बे समायसाखौ जोङो खुनु माने जोंहा मावफुंनांगौ दायथ', नङा होमबा? दिनै जोंखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होदों। जोङो सरकाराव थानाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसो मोदोम होसारनानै जिथु फान्ड लाबोनानै दिनै बेखौ मोगथाङाव महरदों बिसोरना, नङा होमब्ला? नंखायनो दिनै जोङो बेखौसो बुंगोन जे जों मावनो हादों, नङा होमबा? बेखिनियानो। आरो सेक्रेटारिया मावगोन, जागोन थाब। बेसेबां हायो जों खम समनि गेजेरजों दिहुननो थाखाय जोङो बेखौ सेस्था खालायगोन। आरो अलरेडि बिनि प्रसेसा सोलिगासिनो दं। आरो अदालगुरिनि थाखाय जि खामानिफोर जों मावनो थाखाय लादों, जोंहा हा हु, नङा होमब्ला? जों हानि खोथा बुंदोंमोन। दिनै हानि थाखाय जों दाखालि 10 फेब्रुवारियाव मोनसे उदाहरन हिसाबै जों बेनिफिसियारिफोरनो अलरेडि स्किम रानजेनबाय। आरो जोंहा इयुथ लाइमोनफोरनि थाखाय जोङो गासै माने 2 लाख खरि जों होबाय। महिलाफोरनि थाखाय जोङो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय दिनै जोङो, आरो जायफोर माने दिबांग' बिथांमोननि थाखाय अलरेडि जों फान्ड होदों। आरो बिदिनो गोबां गोबां मोजां मोजां आसनि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों लन्स खालायगासिनो दङ आरो होबायबो थागोन आरो होलांगोन। आरो thank you.